माहारिनि बिफा महात्मा गान्धीनि जि 156थि गोथार जोनोम सान गान्धी जयन्ती दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि दखरा जिल्ला मिरु आरो इउनिट कमिटियाव गासै लेभेलावनो महात्मा गान्धीनो ट्रिब्युट होनाय बा श्रद्धांजलि होनाय जों बे हाबाफारिखौ दिनै मावफुंदों। दुर्गा फुजानि सम दिनै विजया दशमी आरो बावैसो बिसायख'थि थांबाय, बेनि उनाव जुबिन गार्गआ जोंनि गेजेरनिफ्राय हरखाबै गोमालांबाय। बे गासै थासारिखौ नोजोर बोनानै गुबुन गुबुन बोसोराव जोङो गिदिरै फालियोमोनब्लाबो देग्लाय सम आरो थासारिया जिहेतु गोरोबाखै, बेखायनो जोङो बेखौ थेलेबलेबहै मुलुगनां अहिंसा सान इन्टारनेशनेल डे अफ नन भाइलेन्स आरो महात्मा गान्धीनि बे जोनोम सानखौ जोङो दिनै खुंफुंबाय। आङो गिबियावनो महात्मा गान्धीनि सोरगोआरि जिउमानि आलो गोजोननि थाखाय इसोरनियाव आर'ज गाबदों आरो बिथाङा बर' माहारिनिखौ आवगायलांनायाव जेब्लायबो जाहाथे जोंखौ बोर सारस्रिगोन, आशीर्बाद होगोन, जों बेखौ मिजिंथिबाय। महात्मा गान्धीया सोर बेखौ गोदानै रावनोबो बुंनो गोनां गैया। ब्रिटिशनि 200 बोसोरनि जि सासन दंमोन बेखौ उदां खालामनानै भारतनो मोनसे इन्डिपेन्डेन्ट इन्डिया उदां राष्ट्र हिसाबै निर्माण खालामनायनि थाखाय बिथाङा हाबा मावदोंमोन आरो अहिंसानि मोन्थोरजों गणतान्त्रिक पन्थानि गेजेरजों बिथाङा कुनु गुलि बारुद सिलाय हाथियार लायाबासिनो जि सोमावसारनायनि जि मोनसे आदर्श आरो समाज आरो हारि दानायनि जि आदर्श, देश निर्माणनि जि आदर्श, दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौ लानानै जेब्लाबो हाबा मावगासिनो दङ आरो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बर' हारिनि मोनथाय, थामोनथा, रैखाथि, राजनितिक, संबिधानिक, गणतान्त्रिक जि अधिकार, बे अधिकारखौ मोननो थाखाय महात्मा गान्धीनि आदर्शजों बिथाङाबो सोमावसारदोंमोन। सोमावसारनाया रावनिबो अयनाय आरो इनाय नङा आरो बेयाव जाहाथे हिंसा जाया, बे बाथ्राखौ महात्मा गान्धीया जेब्लाबो बोसोन होलांदोंमोन। दा बेखायनो मोनथाम गोरोबथानि उनाव बर' हारिया दिनै मोनसे रोखा आरो राफोद गसंथानो हानाय माखासे जोङो मोनथायफोरखौ दिनै मोननो हाबाय आरो 2020 गोजोन गोरोबथानि उनाव दिनै मोनसे सान्थिनि परिबेस, बे सान्थिखौ गान्धीजिया जेब्लाबो हास्थायदोंमोन। हादराव जेब्लाबो सान्थि जानांगौ, रावनिबो हारिनि गेजेराव क्लास सिस्टेमा जाहाथे थानाङा, मुगैलायनाय, नासयलायनाय, गादबलायनाया जाहाथे थानाङा, बेखौ महात्मा गान्धीया लुबैदोंमोन आरो दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौनो बुङो जे गोरिब गुन्द्रा जोंनि जिखिनि थासारि आरो गासै जोंनि बर' हारिनि जौगानाय जौगायै गासैखौबो लानानै हारिखौ गेरेमसा माहारि हिसाबै दानायनि जि लामा हान्थिनायाव महात्मा गान्धीनि गणतान्त्रिक मोन्थोर, सान्तिपुरनि मोन्थोर आरो अहिंसानि मोन्थोर, जे रावखौबो हिंसा खालायाजासेनो जोङो खौसेयै गोरोबलायनानै अनलायनानै हारि दानायनि थाखाय हाबा मावनो हायो, बे मोन्थोरखौ लानानै जोङो दिनै हाबा मावगासिनो दङ आरो फैबाय थानाय समाव गान्धीजिनि आदर्शखौ मुल मोन्थोर हिसाबै लानानै, बड'फानि आदर्शखौ मुल मोन्थोर हिसाबै लानानै एबसुआ हारि आरो समाज दानायनि थाखाय बयखौबो लानानै खौसेयै गेरेमसा माहारि दानायनि थाखाय हाबा मावलांगोन। आं बेखिनिखौनो बुंबाय। गोजोन्थों।